र' आंबो साबायनायनि दै ओरै साबायनांगौ ओरै साबायनांगौ र'लाय देलाय जाबाय हेलौ फ्रेन्ड्स जोङो नै बागानबारियाव फट' साबायनो फैदों नायदो बागानबारिखौ गाजा ग्रिन गोजा नै बरियानो नै बेयाव दंफाङाव फट' मोनसे बरिया साफायनांसिगोनला ओद खियावसो गालाबायना आरो माबा उरनायसोलै दुहु दङ अबेजेराव जों खामानि मावनोसो फैदों आरो दा खामानि जाथ'वाखै माने नै आखाइफ्रा गोसोम जाजोब्बाय रेस्ट दांलाबायनानै दसे रेस्ट मोननायखाय एसे फट' साफायलाबायनोसै बे बागानाव ओइनै रेल लाइना बैजों बै बे मानसि गसंनायनि एसे सिगाङाव ओइ नुहुरखादों नोंथांमोना हा ओइ दैमायाव थांलालै इयावनो बरिया आइलाय प्लेसआ मोजांथार नै बेयाव नै दंफाङाव बरिया साफायनांगौ बेयाव नों थाबाय जाग्रोगोन जाबायलै जोंना नुवाखै बिथाङा माबायदि फट' साफायदों मा स्टाइल ओइ माखासे बैयाव उन्दुलागासिनो दङ दा जों नै फट' साफायखांबाय जानला मोनलासो थाम्बनेइलाव होगोन आं भिडिअखौ आपल'ड खालामनाय जायोबा दा नै थांसै बैखैजा एसे साबायथिंलाबायनो र' बागान ओमफ्राय माखासेया फट' लानाय स्टाइलफ्रा थ' हनै माबानि फुस्तानि सोलोंहांदों नामा नोङो अबे गवा बियो गवा मिहि गुन्दा नामा गुन्दा हो लगाव मैया आं बुंदोंमोनलै सिगां भिडिअ'आव नै दिनै भिडिअ'आव नुमारबाय गाजा मा बे बथलखौ मा खालामदों नोंलाय खावनानै लाबोदों आं बे बथलखौ मोजां नुदों फंबाय आखायाव मा दं रा नै बा ओंखाम जाबाय गानखे जाबाय जाबायलै गाजा साबाय दिनैसै गांसो खानाय बिथांमोननिखौ नायनै एसे साइज दं नै साइडफोरनिखौ आरो बैनाबो जाला बेबो सिना नायथारसिगौ बेबो बेबायदि सिनागोन नामाथाय सेकेन्ड लिस नै बेनाबो माबा माइ लाबाय खामानिया गहां जासिबाय नै साना मोनाथारसिगोनलै पेकिं मेसिना दाबो फैला माथो दोनो होननाया जोंनाबो फैला दां बेसे लानाय दा लेन नाइन स्टाइल नुगोन ना नुवाखै नायनो ओरै ए सिनबांदोंथ' दामा नों सिना नांला एबार माबानि रिटिक रोशन लानांसिगोन दखाननि भिडिअ भाइराल जानानै हाबसिगोन ओमफ्राय ना लांफायना नायनि जिलाजोब्बाय माथो जाबाय नाम्बार नांगौनो नैबे बिथांनो सिख्लाफोरनि जोंना रेन्सफ्रा लाजोबदो नै जोंना अबाव दोन्दोंमोनलै फुंखाया मोनसे लाखाबायना हेपि निउ इयाराव पेमेन्टसो जायासै ना हेपि निउ इयाराव मोसानो थाखाय खानाय सिनजाबाय फंबाया ट्रेन फैलायबाय ओरै फैलाय बा जों बानायग्राया पं होबोथारदों जोंहा बानायग्रा रेलगारिया खारग्रा ओमफ्राय हासुलांग्रा मानसिफ्रा गाज्रि खालामलांनाङाब्रा बिदि होननानै होलांबाय
साहा बथल सोरबा गारहरबाय नै जों बानायनायखाय हेभि खारथारदोंथ' पिकिं मेचिन दोननाय फट' मारिनायखाय दे थांदो गारि एसे गाज्रिबो खालामलांदे जों मावनो मोनबाय थानायनि फैसा मोननायनि जों दा नै मारिलाङै न'आव थांसिगोन सानाबो हाबथारनोसै नै गैथारला दाबायदियाव थाब हामथारो 4:30 जाबावाखै 4:30 मोनायो एसेनोसै लोगोफोर भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो दिनैना बे बागान सिनारि लानाय एसे थख्लाख्ला खानाय सिनजानाय माबा दालेन नाइन नै गस्ला गाननाया एसेनोसै बाय बाय